दायो माने जावायसिगोन जेखौहाय लोगो मोननाय जाहैबाय लोगोफोर बेनायनो रंजानो मोनबाय आरो लोगो मोननानै नायगिरिफोर मामोनथाय बेयावसो ना चेनेल नामा औ प्रेमजित नार्जारि ब्लग नोंथांमोना नायगिरिफ्रा सापर्ट होनो हागोन दिनै जाय आंनि बिसालथि जायो बिनि हाबा जाफैबाय मा गोलैयोमोन बे फाथाबारि माबा मावफार मावफारावहाय ओमफ्राय बिसिना खाथियावनो बेमपाथियाबो फाथाबारि ना मानि होनखो फाथाबारि खाथियावनो दङ बिसिना दामग्राफोर सोरबा नांगौबा रानग्राफोरबो दङ जोबोद मोजां मोनबाय संनाय खावनाय जोबोद मोजां गामिनियानो संनाय गोजोननाय थाबाय बेयावसो
Nama. Ya, sudah.